खाम्फा बरगयारी सारजों सिनाय जानांगौनि जेबो गैया। दिनै आं बुङो जे खाम्फा बरगयारी सारा बिक्रम दैमारिखौ आं सिनाया होननाय बाथ्राया गिदिर बाथ्रा नङा। हाग्रामा महिलारि बिथांमोन बायदि दैदेनगिरिखौनो बिथाङा सिनायाखैसैब्ला बिक्रम दैमारिखौ सिनायनांगौनि आंहा खाम्फा बरगयारी सारजों मा दं? क'क्राझार लकसभानि जे रायजो राजाफ्रा खाम्फा बरगयारी सारखौ सिनायाखैसै। चिरां 14 चिरां दुवारनि रायजो राजाया खाम्फा बरगयारी बिथांखौ सिनायनायासो गिदिर बाथ्रा। बिक्रम दैमारिया BPFनि दैदेनगिरि नङा, BPFनि सदस्य नङा होननाय बाथ्राया गिदिर बाथ्रा नङा। दिनै हाग्रामा महिलारि सार बिथांनि दैदेननायजोंनो बिथांनि लिडारशिपआवनो बिथाङा MCLA जाबाय। आङो गोदोबो बुंदों, आगोलबो बुंदों जे खाम्फा बरगयारी सारमोनखौ जोङो फिनबाय थानांगौ, जों समाया, नङा होमबा? बिथांखौ आं सिनायो, बिथाङा आंखौ सिनाया जानो हागौ, नाथाय बिथांखौ आं सिनायो। बिथाङा सासे BTC सोरजिग्रा, BTCखौ एकर्ड खालामग्रा सासे बेक्ति मानगोनां। बिथांमोनानो जादों हाग्रामा महिलारिजों थाफानानै बिथाङा दिनै गावनि न' खाथियावनो मोनसे बिराद गिदिर बर' हारिनि BTC सोरजिनायनि उनाव एसेमब्लि बिथांमोना बानायदों, BTC सेक्रेटारियेटखौ बिथांमोनानो बानायदों। नाथाय बिब्दिहै बयबो खाम्फा बरगयारी सारखौ सिनायनाय हिसाबै दिनै आंहा खाम्फा बरगयारी सारजों सिनाय जानांगौनि जेबो गैया। दिनै आं बुङो जे खाम्फा बरगयारी सारा बिक्रम दैमारिखौ आं सिनाया होननाय बाथ्राया गिदिर बाथ्रा नङा। नाथाय बेसो गिदिर बाथ्रा जे चिरां 14 चिरां दुवारनि रायजो राजाया खाम्फा बरगयारी बिथांखौ सिनायनायासो गिदिर बाथ्रा, नङा होमबा? बिक्रम दैमारिया BPFनि दैदेनगिरि नङा, BPFनि सदस्य नङा होननाय बाथ्राया गिदिर बाथ्रा नङा। नाथाय क'क्राझार लकसभानि जे रायजो राजाफ्रा खाम्फा बरगयारी सारखौ सिनायाखैसै, बेसो गिदिर बाथ्रा। दा बिनिखाय आं दिनै बेखौनो बुंनो सानो जे हाग्रामा महिलारि बिथांमोन बायदि दैदेनगिरिखौनो बिथाङा सिनायाखैसैब्ला बिक्रम दैमारिखौ सिनायनांगौनि आंहा खाम्फा बरगयारी सारजों मा दं? नङा रे, जेबो गैया। दिनै हाग्रामा महिलारि सार बिथांनि दैदेननायजोंनो बिथांनि लिडारशिपआवनो बिथाङा MCLA जाबाय। बिथांखौनो दिनै सिनायाखैसै, दिनै बिक्रम दैमारिखौ सिनायनांगौ मा दं? हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायावनो बिथाङा EM जाबाय। दिनै बिक्रम दैमारिखौ सिनायनांगौ मा दं? हाग्रामा महिलारिखौ सिनायाखैसै। हाग्रामा महिलारि जाय बिथांनि दैदेननायावनो लिडारशिपआवनो बिथाङा डिपुटि चिफ जाबाय। बिथांखौनो बावगारबायब्ला बिक्रम दैमारिखौ सिनायनांगौ आंहा मा दं? बेनिखायनो आं बुङो बिथाङा डिप्रेसनाव दङ, दुखुआव दङ होनना जों मिथियो। आरो बिथाङा मोनसे गोथौ हाखराव दङ, जाय हाखरा खोमसि, बेयाव रावखौबो सिनायनाय जाया, जायखौ बुंदों नोरोग। बिथाङा बुंदोंमोन जे गावनो बुंनाय खोथाखौसो आं बुंदों, आं बानायनाय खोथा बुङाखै, जे BTR एकर्डआ लायनो नोरोग आरो BTC एकर्डआ सोरगो। अब्ला बिथाङा नोरोगाव थानाय एसेबां मोनदांलायनाय खोमसियाव बिक्रम दैमारिखौ बोरै सिनायनो? आरो आंहा बिदि सिनाय जानांगौनिबो जेबो गैया। बेनिखायनो आं खावलायदों प्रमद बर' बिथांनि सरकाराव हाग्रामा महिलारिनि जेसेबां गिदिर लिडारानो जाया मानो, खाम्फा बरगयारी सारनिख्रुइ जेसेबां गिदिर मोजां लिडारानो थाया मानो, प्रमद बर' बिथांनि राजनितिकनि बिथायानो बालाहामानि सायावसो लुजानाय। सानजानि जा खोला खनानिफ्राय बारा फैब्लासो प्रमद बर' बिथांनियाव नांफैयो। खोलाहानिफ्राय टेलिफन हरनानै प्रमद बर'खौ रायज्लायहरबासो फाइलफ्रा सुहि जायो। अब्ला सोर लिडारा दिनै प्रमद बर' बिथांनि राजनियाव थांना मोजां खामानि मावनो हानो? नंना नङा आदा? बिनिखायनो बेयाव देयार इज नाथिं, जेबो गैया। साननैसोनि उनाव प्रमद बर'नि सेहेरायानो जा, बिथांनि दैदेननाय गभर्नमेन्टआनो जा, मा जानो थांगासिनो जों बेखौ आरो बुंला। दिनै बेसेखौनो बुंनानै फोजोबबाय। जोंहा BPF दला गोख्रों लिडार जागोन। आं रायजो हिसाबै, बिब्दिगत रायजो हिसाबै जेबो बिबान गैयाब्लाबो आं दिनै BPFखौ समर्थन खालामदों। बिनि अनगा बुंनो आंहा जेबो गैया। थेंक इउ। प्रमद बर'आ सान्थि फैबाय होननानै बुंगासिनो दं। सान्थि फैबाय होनना बिथाङा बुंदों, नाथाय हाग्रामा महिलारिनि सिमाव
गन्दगलखौ सोर खालामदोंमोन थार्ड पार्टिखौ बाहायनानै बिथाङा सोरखौ लानानै गन्दगल खालामदोंमोन नङा होमबा बेसे गिदिर खौरां जे बिथाङा सोरखौबा लानानै गन्दगल खालामदोंमोन दाथ' सान्ति बाव बुंनाय बायदि सान्ति गन्दगलखौ रावबो खालामाखै दा हाग्रामा महिलारि बिथाङा जेब्ला गभर्नमेन्ट खालामफिनगोन अब्ला बिथाङा ओरै थांनानै सोरखौबा थुनज्लायनानैबाबो सिगाङाव जेरै दानथारलायनाय बुथारलायनाय अहिंसा हुज्रि खावनाय जादोंमोन बे एखे लाइनखौनो बिथाङा लाबावनो हागौ बिनिखायनो हाग्रामा महिलारि फैबोला बिथाङा सरकार खालामबा असान्ति जाफिनगोन होननायनि मानियानो जाहैबाय जों आन्दलन खालामफिनगोन होननाय जाबायब्रा मिथिबाय प्रमद बर' सारा जों आन्दलन खालामफिनगोन आरो आंजों थाफाय किसुमान टीमा गिदिर गिदिर खामानिफोरखौ मावनानै असान्ति खालामनाय जागोन नों जुदि गभर्नमेन्ट खालामफिनोबा होननाय जाबायब्रा नङा होमबा बेसो थेंक इउ क'क्राझार सहरनि गथ'सा लाइमोनफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझाराव गिबि खेबनि थाखाय गोदानै बेखेवदों इउनिभार्सेल गेम जन मुंनि मोनसे डिजिटेल गेलेमु सेन्टार क'क्राझार सहरनि ग्रीनफिल्डनि साखाथि इट्स भबानिपुर जेडी रडनि लामा सेराव गोदानै बेखेवबाय इउनिभार्सेल गेम जन गोसो गुदुं गथ' एबा लाइमोनफोरा बे गेम जनाव फैनानै रंजानाय लाफैनो हागोन गोदानै बेखेवनाय बे इउनिभार्सेल गेम जनाव गुबुन गुबुन रोखोमनि गेमफोर जेरै हर्स राइडिं क्ल' मेशिन भार्चुएल रियेलिटी हेमार एयार हकी पाइरेट्स फ्रग माग शूटार बाइक रेसिं कार रेसिं बास्केटबल पान्सिं बायदि बायदि गेलेमुनि रंजानाय लाफैनो हागोन बेनिखायनो गाव गावनि गथ'फोरखौ गोदानै बेखेवनाय बे इउनिभार्सेल गेम जनाव दान्दिसे सम लाबोनानै गुबुन गुबुन रोखोमनि गेलेनायनि खाबुखौ बाङायल' फिस होनानै रंजानाय लाहोनो हागोन